जोंना मानगोनां प्रमद बर' नोंथाङा उन्दुना दं नामा? मा खालामदों? पलिटिकेल पावारनि नामाव दिनै ओरैनो पलिटिक्स खालामबाय थाबा जानाय नङा। रेडि जा। मोनसेनिफ्राय मोनसे खिन्थु फोरानलांगासिनो दङ। दिनै एडभकेटखौबो फोराननो नागिरदों नामा? एडभकेटफ्रा मूर्ख नङा, जाम्बा नङा नोंथां। नोंथाङा जाम्बा जानो हागौ, एडभकेटफ्रा खिन्थु जाम्बा नङा। प्रमद बर' नोंथाङा मा खालामनो सानदों? मोनसेनिफ्राय मोनसे दिनै हगारलांगासिनो जोंनि पावारफोरखौ। आচ্ছা प्रमद बर' नोंथाङा मा खालामनो सानदों? मोनसेनिफ्राय मोनसे दिनै हगारलांगासिनो दङ जोंनि पावारफोरखौ। बिराद अन्याय खामानि जादों बियो। इमिडियेट स्टेप लाबाय प्रमद बर' नोंथां। बिटिसिआव मोनखानाय थाखानायखौनो मोनसे मोनसे हगार हरगासिनो दङ। दिनै मोनसेनिफ्राय मोनसे लांबाय थायोब्ला बाक्सा डिस्ट्रिक्ट थाबावगोन नामा बेहाय? बर' फिसाफ्रा गोदोनिफ्रायनो आन्दालन खालामबोबाय थाबाय। दिनै बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव मोनसेबो बर'नि फेभाराव मोनसेबो अर्डारा ओंखारला। जोंनि बर' फिसाफ्रा गोदोनिफ्रायनो आन्दालन खालामबोबाय थाबाय। दिनै जों बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव मा मोनसेबो जोंनि बर'नि फेभाराव मोनसेबो अर्डारानो ओंखारला। गासिबो मोनसे मोनसे उल्थासो ओंखारबाय। गासिबो मोनसे उल्थासो अर्डार ओंखारजोब्बाय। मैयानि नटिफिकेसन, बे नटिफिकेसना ओरैबायदि गिख्रंथाव मोनसे। मैयानि जितु नटिफिकेसन, बे नटिफिकेसनाथ' ओरैबायदि गिख्रंथाव मोनसे। मानो होनबा जोंनि प्रेक्टिसिं एडभकेट, बाक्सानि जितु प्रेजेन्ट जितु एडभकेट, बिथांमोननिफ्राय दिनै सेनानै दिनै रङिया कर्टआव मानो लांनो हाखो? मानगोनां प्रमद बर', नोंथाङा उन्दुनानै दङ नामा? जोंना मानगोनां प्रमद बर' नोंथाङा उन्दुना दं नामा? मा खालामदों? पलिटिकेल पावारनि नामाव दिनै ओरैनो पलिटिसियान खालामबाय थाबा जानाय नङा। रेडि जाना था। मा खालामदों? पलिटिकेल पावारनि नामाव दिनै ओरैनो पलिटिक्स खालामबाय थाबा जानाय नङा। रेडि जा। मोनसेनिफ्राय मोनसे खिन्थु फोरानलांबाय दं। दिनै एडभकेटबो फोराननो सानदों नामा? मोनसेनिफ्राय मोनसे खिन्थु फोरानलांगासिनो दङ। दिनै एडभकेटखौबो फोराननो नागिरदों नामा? एडभकेटफोरा मूर्ख नङा, जाम्बा नङा नोंथां। एडभकेटफ्रा मूर्ख नङा, जाम्बा नङा नोंथां। नोंथाङासो जाम्बा जानो हागौ, एडभकेटआ जाम्बा नङा। नोंथाङा जाम्बा जानो हागौ, एडभकेटफ्रा खिन्थु जाम्बा नङा। दिनै बर' फिसाफ्रा साफा सानै एडभकेट मोनहांदों। बिथांमोननि न'खर खुंनायाव सुंहांदों। गोदान एडभकेट फरायगासिनो दं। दिनै बर' फिसाफ्रा दिनै साफा सानै एडभकेट मोनहांदों। बिथांमोना दिनै न'खर बेनो प्रेक्टिस खालामना सुंहांदों। गोदान एडभकेट दिनै फरायगासिनो दङ। दिनै जों रङियायाव थांनानै मानो प्रेक्टिस खालामनांगौ? जोंहा बिनि थाखाय हा गैया नामा? दिनै जों रङियायाव थांना मानो प्रेक्टिस खालामनांगौ? जोंहा बिनि थाखाय हा गैया नामा? तामुलपुराव हा गैया नामा? गरेस्वराव हा गैया नामा? जोंहा साब डिभिजन दंखायो। तामुलपुराव हा गैया नामा? गरेस्वराव हा गैया नामा? जोंहा साब डिभिजन दंखायो। तामुलपुरावनो खालाम, मानो रङियायाव खालामनांगौ? रङियायाव माबा स्पेसियेल जायगा दङ नामा? जों तामुलपुरावनो खालाम, मानो रङियायाव खालामनांगौ? रङियायाव माबा स्पेसियेल जायगा दं नामा? ना मानगोनां बिजेपिनि आफादगिरि भबेश कलितानि जायगाखाय बेयाव हरदों नामा? सोरनि इनफ्लुयेन्सआव दिनै रङियायाव लांदों? ना मानगोनां जोंहा बिजेपिनि प्रेसिडेन्ट भबेश कलितानि जायगायाव रङियायाव हरदों नामा बेखौ? नाथाय दिनै थाखानायनिफ्राय जोंखौ बोखारनासो लांदों। इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्ज। बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल, बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना
खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेसियेल अफार लोगोसे एक्सचेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजार श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंसे हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।